दाउखा राजानि फिसाजो हाबा जायाखैना ए बिदिनो बुरिलांबाय आरो बावखुंग्रि सिख्ला नामा लोगोफोर नोंथां आंनि पुर्ब गिदिसिनारनि आरो खनसे फिनसे फरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअआव थ' गाइस गुड मर्निं गाइस गुड मर्निं थ' फुङावनो बानायदों भिडिअखौ खिन्थु फुङाव फैग्रा मा जादों जोंनि गारिया नै थाव जोबना होबाय लामायाव बावखुंग्रियाव थांगासिनो आरोना जोङो बावखुंग्रि हाजोआव माने दिनै साइकेलनि रेसिं माबा माबि दंलाबायोना थ' नायनो थांनो नागिरदोंमोन नोंथांमोननोबो देखायनो होननानै खिन्थु लामायाव थावा जोबना होबाय असेबो खिथायाखै थाव खम दङ होननानै दा नारदो टाउनसिमहालागै नारदो क'क्राझारसिमहालागै सेस दहाय खिथानो हायोना नोङो थाव खम दङ होननाय मा गारिया मोजां खारदोंना दखानाव सोबोना एसे 50 थाखानि सोना लाबोबाबो जों मोनफैथारोमोन टाउनाव आयै फाग्ला जायाखै आं बेखौ नारनो थ' आंबो नारगोन नोंबो नारदो पैसा नाय जुदि गारि चेल'बा बानाय जाबाय गाइस नै नायदो बावखुंग्रि थांनाय जायगाखौ आरोना लामाफ्रा नै माबायदि आयौ स्रां स्रां जि मोजां जायगाफ्राथ' बिराद मोजां आरोना थानो बिराद मोजां जागोन नेचारनो नै नायदो आयौ जों ओरैजाय थांगोन लामाया ओइ नै मारादान खारनाय सिख्लाफोर नुदोंमोन बैयाव सासेया फार्स्ट थांबाय थांदों सिगाङाव सासे दंबावो नायना थांगासिनो बावखुंग्रि थांगासिनो बावखुंग्रि आयौ हाग्रा बारि हाबबाय जोङो बावखुंग्रियाव जों माने जेथिं फेस्टिभेलनि लामा बिथिं फैयाखै जों साइडजोंसो फैदों आरोना नायनो होननानै नै गारियानो गारि माथो बिथिंबो आयौ गरम सालायखायोलै दुलाबाबो खेला लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसोनायनि थाखाय अननानै निमाहा बिनाय थाबाय थ' बे भिडिअआ उन्दैफोरनि थाखाय जानाय नङा बेयो माने हौवासा बैसो जानायफोरनि थाखायसो जोंनि हौवासाफ्रा गोबाङानो माने माखासे प्रब्लेम जायो दे हासुग्रा हाथोना थ' बेनि थाखाय नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौ गैया थ' नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे अइल लानानै फैदों बे अइलआ जादों ग्र'लं अइल बे अइलानो जादों 100% पियर आयुर्वेदिक आरोना थ' गाइस बेयाव माने जेबो साइड इफेक्ट गैया थ' बेखौ माबायदि इउज खालामो आं बेखौ नोंथांमोननो खिथागोन थ' बेखौ नोंथांमोना न'आव थानानै इउज खालामनो हागोन बे अइलानो जोंनि हौवासाफोरनि आथोनखौ गिदिर एबा गोलाव जानायाव गोबां मदद खालामो आरोना बे अइलानो जादों ManSureनि ग्र'लं अइल दा माने गोबां मानसिफ्रानो माने हाथाय बाजारनिफ्राय बायनानै बबेबा फार्मासिफोरनिफ्राय बायनानै माने फोनो आरोना गाइस ओमफ्राय बेफोरो साइड इफेक्ट जानायनि चान्स थायो खिन्थु नैबे जिथु ManSureनि ग्र'लं अइल बेयो माने जेबो साइड इफेक्ट गैया आरोना गाइस ओमफ्राय नोंथांमोना जुदि जेबो माबाफोर डाउट थायोबा नोंथांमोना ManSure होखानाय जिथु डक्टर दङ बेजों नोंथांमोना रायलायखानो हागोन डिसक्रिपसनाव दंखायो नाम्बारा थ' नोंथांमोना कल खालामना रायलायनो हागोन आरोना गाइस थ' बेखौ फुनोबा नोंथांमोना गोबां हेल्प जागोन आरो गोबां मानसिफ्रानो माने प्रमान मोनबाय बेबायदिनो फुननानै थ' बेयो माने हौवासाफोरनियाव थायो गोबाङानो खिथाना लाया लाजिनानै थ' बेफोर प्रब्लेमखौ थ' बेनि थाखाय आरोना नोंथांमोननि थाखाय गोबां हेल्प जागोन थ' नोंथांमोना बेखौ फुनबानो जाबाय आरो माबायदि फुनो आं बेखौ नोंथांमोननो खिथालांनि माबायदि इउज खालामो बेखौ थ' नायलांदो नोंथांमोना दे बेनो जाहैबाय ManSureनि ग्र'लं अइल नोंथांमोना बक्सनि सायाव नायनो हागोन बेखौ नोंथांमोना बोरैहाय इउज खालामनांगौ होननानै बुङोब्ला नैबेहाय माखासे गाइडलाइन्स होनाय दङ जेनेबा नोंथांमोना सानसेयाव बेखौ खननै इउज खालामनो हागोन मोनानि टाइमाव खनसे उन्दुनायनि सिगां बेनिफ्राय फुङाव नोंथांमोना ब्रास खालामैनि सिगां सिखारब्लानो फुननो हागोन आरोना नैबे बिदि फैयो आरो नायनो हागोन नोंथांमोना बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नोंनि आखायाव थरथिंगानै बा थरथिंगाथाम सेरनानै लानानै नोंनि हासुग्रा आथोनाव मोजाङै माने मालिस खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना बिदिनो मर्निं टाइमाव फुङाव नोङो सिखारनायनि सिगां खनसे मालिस खालामनो हागोन बेनिफ्राय नोङो मोनानि टाइमाव जेब्ला नोङो ओंखाम जाखांनानै उन्दुनाय टाइम बे समाव नोङो माने मालिस खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर अश्वगन्धा शिलाजित केसर जायफल श्रीगोपाल अइल गिंगार अइल विंटार ग्रेन अइल लं अइल बेफोरनो बेखौ माने 100% पियर आयुर्वेदिक खालामनायाव मदद खालामो आरोना लोगोफोर नोंथांमोना प्राइसखौ नायनो हागोन नै प्राइसआबो बारा नङा 490ल' आरोना थ' लोगोफोर बिदिबा गोबाव खालामबाय थानांला भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकआ दङ थ' थांनानै अर्डार खालामदो आरोना प्रडाक्टआ साननै सानथामनि उनावनो मोनफैयो आरोना गाइस टेनसन लानांगौ जेबो गैया थ' थांदो बिदिब्ला डिसक्रिपसनाव आरो अर्डार खालामदो ना मा बुङो गाइस बेफोरसो बावखुंग्रिया मा होनो मजा खेला हाग्रा गोजा जोबदै सिमोनदारि ना मा जाखो बेलाय मोजालै बावखुंग्रि लामायानो एभेलेबेल दंलै एभेलेबेल लामायानो जेथिंबो हाबनो हायो टेनसन गैया फैदोल' नोंथांमोना दे बे सोरबा सासे मालिकनिसो नामा जाखो गैया मिथियासै मालिक आं जेबो मिथिया नलेज गैया बिनि सालमुहा गाम्बारिसो नोंफा गाम्बारि जाखो बेलाय आं मिथिया बांद्राय जेबो सालमुहा सिमोन बारि आयु मोजांथारलै चलो बावखुंग्रि साइडजों फैयासै बेथ' बेलेग साइडजों फैबाय
मजा आरोखिबा माने बेखौहाय माबासो मा होनलाय माबा जागासिनो होयो लामाखौ दा मोनथाम बानायदों बेजोंबो दङ बै मोनसे दं ओमफ्राय बेजोंबो जोंनिथिं थाबहैलिया बेजोंबो मोनसे फेस्टिभेला लामाया मोनबा दंसैयो जेथिंबो खिन्थु फेस्टिभेल जाबाथाय हाबनो होआ नामा आंखौ जेथिंबो हाबनो होनो नागिरा दा जेला गाखोनाय दिन फैसा लाया माने भिर जायो आरो माबा माबि खालामोना मानसिफ्रा मोजां आयु ओरै सिन्थियो नायनोसै हर गेजेराव जुदि बिथिं फैनांगौबा सेस जाबाय आं फैखाबाय हार्ट एटेक जाथारगोन खेला नै मोनफैबाय माथो मेलाखौ मेलाखौ देखायदो मजा लोंनानै थांसै नामा सानैजों जात्रानो लामाखौ नुनाय नङा स्टार्ट खालामग्रोनोसै नामा लामाखौ नुनाय नङा नै मेलाया मोनफैबाय स्टेज आलदासो जाबाय मानसिजों बानायोमोन खेनसे आलदासोमोन होमबालाय माबायालाय लागावनो बै बुंबाय आथिं हायदो जायगाफ्रा मानसिफ्रा होनदों बिदि मोजां जायगा देखायबा नायनो नागिरा नायदोल' एबार सेयार खालामदो सोर फैनो होआखै बिमा बिफाफ्रा बेखौ देखायना होदो होमबाना फैनो होजासिगोन बिसोरो नायनो बेलाय बैजों गाखोयो बै सिख्रि फैनाया जों गाखोयो होमबालाय जोंबो स्कुटिजों गाखोनोसै जायगाफ्राथ' साफाथारलै गाइस नामोनाबो नायनो लुगैबा फैबानो जाबाय दे ओरैजाय नाय आयौ मोसानो नागिरदों नामा बिसोरो मोसानो नागिरदोंदांलै हा ए आगाव फाग्ला ड्रेस गानदोंलै हाथो नैबे मा नेपालिस नामा बे नेपालि नोंखौ नाङालै ओमफ्राय बै बुस्थुआ मा बे ए बर'नि नै ला बावखुंग्रि सिख्ला ना मा होनो बिराद समायना बानायदों दाउखा राजानि फिसाजो हाबा जायाखैना ए बिदिनो बुरिलांबाय आरो सान्दा सादागरा हाबा लानो नागिरदोंमोन दिब्लायाव फैनानै नाव ओमफ्राय हाबा दाना लांनो हादियासै आरो ना नावा दोबैदों ए लांफैयासै बावखुंग्रि सिख्ला नामा बिराद मोजां बानायदों खिन्थु बानायनायखौ जोंना आबौआ बिराद मोजां फोरमायनानै होबायना बावखुंग्रिनि सोमोन्दै एसे नोंथांमोना मिथिनो मोनबाय दा सोरबा मिथियाखैबो जानो हानाय खाथिनिफ्राबो खायसेफ्रा बेफोर काहानिफोरखौ मिथिया मानो होनबा बोरायफ्रासो मिथियो नालाय बेनि सोमोन्दै बेनि थाखायनो आं आबौनावबो सोंबाय एसे खिथादों आरो ना नै बिथिंनो थांनाया बावखुंग्रि गाखोनाया बिथिं गाखोयो आरो ना आं फार्स्ट टाइम एबारसो फैदों नालाय नोंथांमोना देखायदों खिन्थु जाथ'वाखैनो फेस्टिभेला गाबोन समफोरनिफ्रायसो गाखोनाय हाजो गाखोनाया थेवबाबो सिगाङावनो जों फैनानै नायफैग्रोबाय आरो ना माबायदि जायो समफोर फैसिगोन माबायदि जायो नोंथांमोना देखायलायगोन बेखौबो दे नोंथांमोना नेनानैल' थादो गाइस दायो आङो फैनानै माने गोरबोनि रुमावसो फैबाय दे ओंखाम उखिनायखाय आं गोरबोनाव जानोसै दिनै बेदर लायनो थांदों बिसोरो ओमफ्राय जियानो जा दिनै बेरायना फैबाय बावखुंग्रियाव फेस्टिभेलाथ' दिनै नङा थेवबाबो आङो जास्ट बेरायना फैबाय आरो ना गाइस नोंथांमोना देखायग्रोनो होननानै सिगाङाव माबायदि जादों ओमफ्राय बावखुंग्रि सिख्लानि सोमोन्दैथ' एसे एनै मिथिबाय नोंथांमोना सोरबा मिथियाबो जानो हानायमोन ना जायगानिबाबोथ' मिथियाना खायसे बोरायफ्रासो मिथियो बेफोरनि काहानिफोरखौ हिस्ट'रिफोरखौ ओंखायनो सोंदोंमोन आं जियानो जा आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै बेखौ दे ओमफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना नुसिगोन बावखुंग्रियाव माबायदि जायो सिख्लाफोर नायोबा सिख्लाफोर सेंग्राफोर नायोबा सेंग्राफोर बा हाजो गाखोयोबा हाजो गाखोनाय होनलायसिना जियानो जा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे बाय बाय